मा हाबाफारि लादों? जोङो दिनै बेवहाय बे सिमला दावधारानि मार्केट सेटआव जोंनि अल बड' सिनियर सिटिजेन्स फरामनि मोनसे अबजारभेन्स फोरबो, observance of international day of older person. जोंनि अल बड' सिनियर सिटिजेन फरामा थांनाय 2022आव दादों, बोसोरथाम जाबाय। दा बोसोरफ्रोमबो जोङो दाजेननायनिफ्रायनो बे इन्टारनेसनेल डे अफ अल्डार पार्सनखौ सानसेनि हाबाफारि लानानै गाजा गोमजायै खुंनाय जायो। दिनै बे दावधारायाव जोङो देग्लाय 2025नि बे बोसोरनि observance of international day of older पार्सनखौ दिनै बहुद गाजा गोमजानि गेजेरजों जोङो खुंफुंदों, खुंगासिनो दङ। जोबोद मोजां जादों दिनैनि प्रग्रामा। जाहा बाहाय रिसेपसन कमिटि जोङो आगोलाव दाफैदों। रिसेपसन कमिटिनि प्रेसिडेन्टआ जोंना मानाव गेदेर मुस्रि थानेस्वर बसुमतारी, एक्स MLA, आरो सेक्रेटारि हिसाबै उदां राजा औवारि। बिथांमोननि बानजायनायाव खुब सुन्दरै दिनै जानाय लोंनाय आरो फुं बेलानि साहा पानि लोंनाय बहुद मोजाङै जादों। दा जोंना प्रग्रामाबो मोनसेनि उनाव मोनसे हाबाफारि हिसाबै थांगासिनो दङ। जोंनि गोबां आलासिफोर दङ। आलासिफ्रा अबयसे दा ओंखाम जाखांनानैसो बिथांमोननि स्पिसनि खामानिया जागोन। दा बर्थमान गेजेर नांनाय अबस्थायाव फैदों। गोबां जोंनि बोराय बुरि मेथाइ खनगिरि बिथांमोनहा खनगासिनो दङ गावसोर गोदो खनबोनाय मेथाइफोरखौ। दा बेफोरखौ खोनानानै जोबोद गोजोननाय मोन्दों। बोराय बैसो बुरि बैसोआव बेबादि आगोलनि सेंग्रा सिख्ला बादि खननो हानाया जोंनि बोराय बुरि बैसोनि बे मोनसे गोजोनथाव। जोंहा बोराय बुरि बैसोगोरा नोगोरारि आफादा गोबां थांखि दङ। बे थांखिफोरखौ आं दा नोंथांमोननि बेवहाय बुंला। दा बे थांखिफोरनि गेजेराव जेन'बा बोराय बुरिफोरखौ अनेक न'खराव फिसिनो हायैनि नारगारनानै गारो, बिथांमोननिखौ फिसाफोरजों, बिहामजो फिसा फिसालाफोरजों फिजायै बोराय बुरैखौ जोङो मोनसे डिस्ट्रिक्टआव मोनफा मोनफा हस्टेल खुलिनानै दोननायनि जोंहा थांखि दं। बेजों लोगोसे जोंनि बर' हारिनि गोबां जेंनाफोराव जों बोराय बैसो नोगोरारि आफादा हारिखौ माने गोथों लामाजों दैदेनलांनायाव मदद होलांनो नाजागोन। नोंथांमोननि मट'आ मा? जोंनि मट'आथ' बोराय बुरै अबस्थानि आइस'लेटेड जानानै थानाय सुबुंफोरखौ फोजाखांनाय, जांख्रिखांनाय, बिसोरनि थाखोमानाय गुनागुनखौ आरो जावरिहोनाय, लोगोसे बोराय बुरैखौ जाहाथे आलाय आथानि खालामा, फिसा फिसौफ्रा जाहाथे अनो, बिनि थाखाय जों मोनसे जांख्रिथाय लाबोनो सानदों। आरो अनास्था जानाय बोराय बुरैखौ जोङो हस्टेलाव दोननानै माने थैजासे बे हस्टेलावनो समाय खाथायनाय आरो बिथांमोननि स्राद्ध फोरबोखौबो जोङो फालिलांनो थांखि लादों।